Sihkwla kita nih. Kayak apa pun agak kayak gitu kan. लोगोफोर बिराद मोस्रोम ओंखारदों बेनिफ्राय रुमाव आरो जों दुगरायावहाय ओंखायनो बोस्लायनांगौ जादों नै आलनाखौ दोनथ'बाय आङो आलनाखौ बिथिंजाय दोनथ'बाय ओमफ्राय नैबे बिराद मोस्रोम जादों मोनायाव जगखौहाय आं बिसनानि गाहायाव लायो नालाय गाङो नालाय हराव दोनदों आरो बिराद मोस्रोम हाबबाय थादों टेबोलाव दोनबाबो हाबो केरासिन माबा गैथ'वा मोनथ'वाखै दखानाव सोंहैदोंमोन गैथ'वानो मोनथ'वाखै लाबोथ'वाखै केरासिन मोनबासो एसे खारसिगोन मोस्रोम मुलि होनांसिगोन गावजोब्बाय दोननानैसो संनो मोननांगौ दोननानैसो संनो मोननांगौ आंना मोनाना खोमसि जाजोब्बाय जिरा होबाय बानलुखौ देखादों गावहा हाया मालाय संनाय लाखिलायो संख्रि हालदै जिरा होबाय बेखौ होखानानै आरो फारसेथिं ओंख्रि जोगोनारजों अमाजों pumpkinजों corn meat with chicken बोथिसेल' थांसिगोनदां जाबाय एबार सामब्राम गुफुर मोदोमलायबाय हरदो हाद्रिया एबार मैथा सिख्ला होबाय एबार दोननोसै ना गोरानसो मोनबा गोथाव जागौमोन एसे र' नोङो एबार जाबाय खोबहाब जाम्बा नै लोगोफोर गोदौगासिनो दं
ना गोरानजों जानो खोथामोन आरोना बेखौ ओमफ्राय बाजाराव मोनाखिसै नालाय नाखौनो लाबोबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालामना हो अननानै प्लिज लोगोफोर। आरो जायफोर आंजों लोगोआव दंखायो बा सापर्ट खालामदों बेनि थाखाय थैंक इउ भेरि माच, थैंक इउ सो माच। आंनि गोसो सिंनिफ्राय थैंक इउ भेरि माच जासिहरो आङो, आंनि खुलुमनाय जासिहरो। आङो बांद्राय माबाखौ होनो हायाखै आरो ओरैनो जास्ट लादों आरो हगारदों। लोमजानानैसो दङ लोगोफोर, ओंखायनो बिमायाबो गुजुनाय जादों, गगा मोनदों नालाय बेखौ दा सबखा बरि होनानैहाय बिदै लोंनो नागिरदों। गोदौगासिनो दं। अगर पसंद आई तो दोस्तों प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिएगा, लाइक दीजिएगा और दोस्तों के साथ शेयर कीजिएगा। बीमार हूँ दोस्तों इसलिए थोड़ा आवाज़ धीमी पड़ेगी। ओरै गोदौगासिनो नै ओरैजाय आं सबखा बरि लादों थरथाम, बेखौहाय होनोसै। आखाइजों सिफ्लेबाय आं, सामस लाबाय थायाखिसै। गोदौगासिनो आखिथिं एरनाय जायो लोगोफोर, गाज्रि दामोन दे। हरबाय एबार एसे गोजौ बावदोंसै, गोदौखांबाथाय जाबायबो। दहाय सिगाङाव जिरा आरि हरखादों आरो ओमफ्राय दा दसे थानानै हरबावगोन बा हरखानोसै। बिदैया मोनबाय, दाउ बिदैया मोनबाय। नहीं मोनबाय लोगोफोर। सो कैसा लगा मेरा रेसिपी? तो अच्छा लगा है तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर करना, लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब। सो बाय बाय गाइस, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ।